दुखुनि खौरां चिरां जिल्लानि सिङाव थानाय बेंटल अन्थाइबारि गामिनि थागिबि जेमसन बसुमतारीनि फोरमान बिलाइ डकुमेन्ट्स गोमादों। गोमाजानाय फोरमान बिलाइ डकुमेन्ट्सफोरा जादों भटार कार्ड, ड्राइभिं लाइसेन्स, ट्राइब सार्टिफिकेट। मिथिहोनाय बादिब्ला बेंटलनिफ्राय लाइमुथिसिम थांनाय समाव गलांदों होनना मोनथिहरदों। बेनिखायनो सोरबाफोर मोनदोंब्ला खोन्थाहरनो खावलायदों। फन नम्बर 8011414660। दुखुनि खौरां चिरां जिल्लानि सिङाव थानाय बेंटल अन्थाइबारि गामिनि थागिबि जेमसन बसुमतारीनि फोरमान बिलाइ डकुमेन्ट्स गोमादों। गोमाजानाय फोरमान बिलाइ डकुमेन्ट्सफोरा जादों भटार कार्ड, ड्राइभिं लाइसेन्स, ट्राइब सार्टिफिकेट। मिथिहोनाय बादिब्ला बेंटलनिफ्राय लाइमुथिसिम थांनाय समाव गलांदों होनना मोनथिहरदों। बेनिखायनो सोरबाफोर मोनदोंब्ला खोन्थाहरनो खावलायदों। फन नम्बर 8011414660।